बे जाथायखौ बयबो नुदों आरो बयबो दुखु मोनदों। गोबाङा निन्दा खालामदों, गोबाङा दुखु मोनदों आरो गोबाङा रागाबो जोंदों। नाथाय आङो गिबियावनो बुंनो सानो बे जाथाया फरायसा फरायसुलिफोरनि फोरखौ लानानै जादों। नाथाय बे जाथायनि दायनिगिरिया आं सानो फरायसा फरायसुलि जायफोर स्टुडेन्ट प्रेजेन्ट फरायगासिनो दङ बिथांमोननि बे गोरोन्थि नङा। बिथांमोनखौ थुनज्लायग्रा आरो बिथांमोनखौ बिथोन होग्रा इनडाइरेक्ट डाइरेक्ट सोरबा दंथारो। आरो जों सोंनानै मोननायाव मिथिबाय जे बिथांमोना पिसफुलि मोनसे जांख्रिथाय आरो मोनसे हाबाफारि लानायजों आसामखौ मोनथिहोनाय, दिल्ली सरकारखौ मोनथिहोनाय मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारि मेम'रेन्डामजों लोगोसे लानो होननानै बिथांमोनखौ लानानै फैनाय जादों। नाथाय बिथांमोना बेबायदि जागोन ना मोनथियाखै जे जोंखौ लानानै गावसोरखौ लानानै गेट सेफायनानै सिङाव हाबनानै बुख्रेबनाय, गाख्रेबनाय, जोख्रेबनाय बेबायदि जागोन होननानै जों माब्लाबाबो सानाखैमोन आरो बेबायदि खालामगोन होननानै जोंखौ लानानै फैयाखैमोन। पिसफुलिसो जोङो बे धरनाखौ लादों होननानै लाना फैदोंमोन होनना बिथांमोना जोङो रिपर्ट होदों। आरो बिथांमोना सोरबा गिदों, सोरबा गाबदों बेखौ जों गनायना लादों आरो जोंनिफ्राय बै स्टुडेन्टफोरखौ जोङो निमाहा होदों। बिथांमोना नंगौखौनो जुजिदोंमोन, गावसोरनि मोनथाय आरो बर' हारिनि थामोनथाखौ रैखाथि खालामनो गावनि रैखाथिखौ लाखिनो थाखाय बिथांमोना जुजिनो नागिरदों। बेयाव बुंनांगौ रावहाबो जेबो गैया आरो होबथायाखै आरो बुङाखै। जोङो मोनथिगौ गावनि मोनथायखौ लाखिनो थाखाय, गावनि मोनथायखौ मोननो थाखाय जों दिनै बुंगोन अख्रां नांजासे होज्रिखाव, राजा लामायाव थानानै जथे ट्रेन रोखौ खालाम, सोरहाबा जुदि खालामनो दङब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। नाथाय बे जाथायखौ निन्दा खालामनायनि, दुखु मोननायनि जाहोना बेसो जे एसेबां पिसफुलि जाखांनायनि उनाव सोरनि थुनज्लायनायाव बेबायदि गावनि आंगो अफिस, गावसोरनो लुनाय गावनि बिमा बिफानि नांनायजोंनो मोननाय बेसेबां मोजां समायना एसेम्बलि हाउसखौ बुफायनानै जोंहा मा मोननो? एसेम्बलि हाउसखौ बुफायनानै सावनानै जोंनि थामोनथाखौ जों बासायनो हागोन ने? हानाय नङा। सोरबा दिनै समायना सिख्लाया हाग्रामा महिलारिखौ नोङो गुन्दा, हाग्रामाखौ जोङो बुथारगोन, हाग्रामाखौ जोङो सिथारगोन बेबायदि बुंनायजों दिनै एसटि होनांगौनिफ्राय जोंखौ गावखौ बासायनो हागोन ने? बर' हारिखौ बासायनो हागोन ने? दिनै बिसोरबायदि मेन्टेलिटि आरो बिसोरबायदि रावजोंनो दिनै फरायसा फरायसुलिफोरा बदनाम जादों आरो सोंखारि जाथाव जादों। रावबो दिनै सोंखारिया जथे होज्रिखाव आसाम आरो दिल्ली सरकारनि दरबाराव थां, गारां गावब्रालायनाय होख्राव, सेक्रिफाइस खालाम, दिनै रायजोआ सहाय खालामगोन, रायजोआ दिनै हेफाजाब होगोन बुंनांगौ जेबो गैया। जोंहा आद्रा थानाय जिथु सिमां, बे सिमांखौ मोनहैनोब्ला जों गावनि गेजेराव गावनि न'खौनो, गावनि अफिसखौनो, गावनि लामा दालां टिभि स्क्रिनखौनो बुख्रेबनानै जुदि जोंनि मोननांगौ मोनथायखौ जों बासायनो हायोब्ला जोंहाथ' आरो बिनिख्रुइ बांसिन मावनांगौ खामानि दंबावो, हाबावो, सावनो हायो, बुथारलायनो हायो। अब्ला दिनै मा जागोन? बेखायनो जों गोबां कलेजनि स्टुडेन्टफोरजों रायज्लायबाय, बिथांमोनाबो दुखु मोनदों। बे लाइनाव जों गैया आरो बेबायदि परिस्थितिनि थाखाय जोङो ओंखारनाय नङा होनना बिथांमोना खोथा होदों। दिनै दिपेन बर' सार बिथांखौ खावलायदों, नोंथांमोना मा रायज्लायदों, मा बुंदों, मा रायज्लायना फैदों बेफोर गासैबो खोथाखौ नोंथांमोना गावसोरनो मिथिगौ। इन्टारनेलि, इनडाइरेक्ट, डाइरेक्ट नोंथांमोना सरकारजों मा रायज्लायदों, इउपिपिएल, एबसु, माहारियारि आफाद, सिसिट'आनो होन, जिखि जाया आफाद, माहारि आफाद नोंथांमोना मा रायज्लायदों सरकारजों नोंथांमोनानो मिथिगौ। नाथाय बेखौ खावलायदों। उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लानि साननाय आरो गोसोफ्रा गरम, बिसोर जेखौ हायो बेखौनो मावनो गोसो जायो।
जिखौबो मावनो हायो बिथांमोना। नाथाय दिनै बेबायदि गाज्रि खामानियाव बिथांमोनखौ थुनज्लायनाङा दिनै खावलायदों। मावलांबाय था, आवगायलांबाय था। दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो, दुलाराय बर' फरायसा आफादाबो, इउजि ब्रह्म सार बिथाङाबो, प्रमद बर' सार बिथाङाबो, लरेन्स इस्लारि सार बिथाङाबो साफ्रोमबो बर'नि दैदेनगिरिफ्रा बुंबाय एसटि होयोब्ला थाखानाय एसटिया जेबो खहा जायाजासे होनायाव जोंहा बुंनांगौ गैया होनना बयबो बुंखाबाय। बेखौ फरायसा फरायसुलिफ्रा मिथिनानै ला। हाग्रामायाल' बुङाखै, प्रमदाल' बुङाखै, लरेन्स इस्लारिल' बुङाखै, गासैबो दैदेनगिरिफ्रा राजनितिजों जड़ित थानाय दैदेनगिरिफ्रा बुंजोब्बाय। बिनि ओंथिया जाबाय आंनि मोननांगौ सम्पतिखौ आं जुदि मोनखाबायब्ला, आंनि मोननांगौ गोहोखौ आङो मोनखाबायब्ला, आंनि गोहोखौ दानख'नानै गुबुननो होआजासे जुदि गुबुन गोहो होनो गोसो सरकारा जादोंब्ला आंहा बेयाव आपत्ति गैया होननानै बुंनाय जादों। आंनि सम्पतिखौ आंनो बिफाया होखाबायब्ला, आंनि सम्पति मोननांगौ गासैबो गोहोखौ आंनो होखाबायब्ला आरो आंनो होनायनि उनाव आंनि गोहोखौ दानख'वालासेनो गुबुननो जुदि सरकारा बिफाया बिगबाया जुदि गोहो होनानै लाबावोबा आंहा जेबो बुंनांगौ गैया होननानै बुंनाय जादों। अब्ला जोंनि गोहोखौ लस खालामा जासे, जोंनि बोलोखौ, जोंनि खेमथाखौ दानगारा जासे सोरनोबा गोहो होनायाव जोंहा बुंनांगौ मा दं? गैया। नाथाय बिब्दि होननानै जों जे जिरायना थानांगौ, नोंथांमोना दे जिरायना थानांगौ, हारिनि थाखाय जिरायना थानांगौ, बेबो नङा। खिन्थु जों बेयाव बिब्दि गैया। नाथाय आं खावलायदों सेंग्रा सिख्लाफोरा साख्रि जानानै था, रायजोफ्रा साख्रि जानानै था, मोननांगौ मोनथायनि थाखाय नांलांनांगौ, हजे खालामनांगौ, मावनांगौ खामानिखौ मावलांनांगौ। नाथाय बेयाव गाज्रि खामानियाव लोगो लानाङा होननानैसो दिनै बुंगोन। जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया आंनिफ्राय। आरो जायफ्रा गाज्रि आवाज होबाय, गाज्रि रावजों रायबाय, बिथांमोनखौ एबसुनिफ्रायनो थांनानै बुजायहैदो, आबोबनिफ्राय थांनानै बुजायहैदो, लोगोफ्रा लिंहरनानै बुंदो नोंथांमोननि बिदि गाज्रि रावनि थाखाय, नोंथांमोननि बेबायदि गाज्रि आखुनि थाखाय जोंनि मुभमेन्टआ दिनै रायजोजों सोंखारि जादों, दुखु मोनजादों। आरो बे लाइनजों थाङोब्ला दिनै रायजोआ जोंखौ समर्थन खालामनाय नङा। नोंसोर मोजाङै बुजायदो। गोरोन्थिया जायो, बिनानावफोर, फंबायफोर, निमाहानि लामा दङ, सिमा दङ। बेनिखायनो आं बेखौसो खावलायगोन, नोंथांमोना नोंथांमोननि खामानि मावनांगौखौ मावलांबाय था, थाद'नाङा, मेंनाङा। बेनो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम बुंनाय। आंथ' बुंनो सानो जायफोरा फरायबाय थादों बिथांमोना गावनि फरायनायखौ दोनथ'नाय माने गावनि लाइफखौ बेक खालामनाय। फरायसानि अनगायै रायजोफ्रा ओंखारनांगौ। गोबां फरायसा फरायसुलिफोर बेबायदि दङ फरायनायखौ गारनानै बेकार। गोबां रायजोफोर दङ, रायजोफ्रा बुंबानो ओंखारो, लोब लोब ओंखार। नाथाय स्टुडेन्टफोरखौ फरायनायखौ दोनथ' होनानै, एग्जामखौ दोनथ' होनानै बिना बेबायदि गाज्रि खामानियाव जायफोरा सोसनदों बिथांमोना बेसे। आं बुङाखै फरायसाफ्रा दा ओंखार होननानै, नाथाय फरायसाफोरनिख्रुइ हाजार हाजार रायजोआ ओंखारोब्ला फरायसाफोरनि फरायनाय जिबना दिदोमै थागोन ना थाया? नङा होमबा? फरायसा फरायसुलिफ्रा एग्जाम होनांगौ दङ, एग्जाम होनांगौ दङ होननानै नोंसोरो थाथ', फिसाज्लानि जायगायाव बिफाया ओंखार। नङा नङा। फंबाया एग्जाम होनांगौ, बिदाया ओंखार। बिनानावा एग्जाम होनांगौ, बिब'आ ओंखार। गावनि स्टुडेन्टखौ मानो थोनहरनो? एग्जामखौ दोनथ'दों, एग्जामखौ बेक खालामदों। नोंसोर गावसोरनो साननानै नाय, गावसोरनो बिजिरनानै नाय। एग्जाम दोनथ'नानै जों आन्दलन खालामनायनि जुरिजेननाया जोंनि फिथाइया मा जागोन? बेखायनो आं बेखौसो खावलायदों, एग्जामखौ जायफ्रा होगोन बिनि बिमा बिफाया ओंखार। एग्जामखौ जायफ्रा होगोन बिनि बाय बाहागि, बिनि बिब' बिदाफ्रा जादों।